खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै आरोबाव आंनि गोसोनि साननायखौ बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोबावबाय जोंनि बर' हारिनि सायाव माखासे कोल्ड वार बा जोंनि बर' हारिखौ गादबनो थाखाय माखासे प्लेनिं बा पलिसि बा माखासे बेबायदि जाथायफोर बेनि सायाव आङो सम सम भिडिअ लाबोगोन नोंथांमोना आं बुंखाबाय खिन्थाखाबाय आरो बिनि सायावनो आरोबाव जोंनि बर' हारिनि सायावनो आरोबाव माबायदि जोंखौ गादबनो नागिरदों जोंखौ माबायदि डिप्राइभ खालामनो नागिरदों जोंनि माखासे मोनथायफोरखौ बबेखानि बर'लन बा गोरोन्थि जागोन जायफोरखौ ट्राइबेल होननानै बुङो बै ट्राइबेलफोरखौ माबायदि डिप्राइभ खालामनो नागिरदों आसामाव बेनिनो मोननैसो एग्जाम्पल नोंथांमोना आङो आरोबाव खिन्थाबावनो सानबाय नोंथांमोना जुदि बुजियोबा हारिया मा समाजा मा मोनथाया मा बेखौ जुदि बुजियोबा राजखान्थियारि मोनथाया मा सोलोंथाइनि मोनथाया मा समाजारि रांखान्थियारि गासैबो रोखोमनि मोनथाया मा हारिया मा जों मानो जोंनि मोननांगौखौ मोननांगौ जोंखौ माबायदि गादबदों बेफोरखौ जुदि बुजिनो हायोबा थारैनो नोंथांमोना बुजिगोन आं मा बुंनो नागिरदों आरो जायफोर नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै बांद्राय बुजिया मिथिया बा बुजिस'आ बा हमदांस'नानै मोना बिथांमोनाबो जेन खनसे गावनि कुल माइन्डखौ गुसु गोसोखौ दसे सम बेवहाय जुदि ध्यान होयोबा थारैनो बुजिना मोनगोन जोंनि थासारिया फिउचाराव मा जानो थांगासिनो दङ जों माबायदि खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना थारैनो बुजिगोन नोंथांमोना बे साननैसोआव मोनसे बिथिंखौ नुदों गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्टखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिगौ जायफोर नोंथांमोना इउनिभार्सिटियाव फरायनानै फैदों जायफोर नोंथांमोना BA फरायदों डिग्री खालामदों डिग्री कमप्लिट खालामबाय बिथांमोना थारैनो मिथिगौ बर' डिपार्टमेन्टनि स्टेटासा मा नोंथांमोना गासैबो मिथिगौ NEP 2020 खौ बे NEP निउ एजुकेशन पलिसि 2020 मायथाइनि बादियै इन्टिग्रेटेड मास्टार डिग्री इन्टिग्रेटेड पोस्ट ग्रेजुएट डेट मीन्स बेवहाय डिग्रीबो थागोन आरो मास्टार डिग्री 2 बोसोराबो थागोन बे इन्टिग्रेटेड जि 5 इयार कोर्स बबेखानि बेवहाय आंनिया रंबो जानो हागौ इन्टिग्रेटेड 5 इयार्स कोर्सआ माबायदि बेखौ माने एसे आङो स्टाडि खालामनो बावगारदों आं बिदि सानना लादों बेवहाय डिग्रीबो थागोन आरो MA बो थागोन मोननैबो लोगो नांनानै इन्टिग्रेटेड 5 इयार्स जागोन स' बेवहाय 5 इयार्स इन्टिग्रेटेड जि पोस्ट ग्रेजुएट जि डिग्री बेवहाय गासैबो साबजेक्टखौ इउनिभार्सिटियाव थानाय गासैबोथ' नङा प्राय मेक्सिमाम साबजेक्टखौ बबेखानि इन्जिनियारिं साबजेक्टफोरनि बाथ्राया जुदा जागोन इन जेनेरेल गासैबो साबजेक्टफोरखौ लेंगुवेज साबजेक्टफोरखौबो माने लाफादों नाथाय बेवहाय जों मोनसे डिप्राइभेशन नुदों बे जाहैबाय बर' रावखौ बा बर' डिपार्टमेन्टखौ बेबायदि खालामाखै बर' रावनि जि MA बेखौ एक्सट्रा लाखिदों आरो बर' रावनि जि BA ग्रेजुएशन बेखौ एक्सट्रा लाखिदों बेखौ नुदों नाथाय बाकी रावफोरखौ लेंगुवेज साबजेक्टफोरखौ इन्टिग्रेटेड खालामनायखौ नुनो मोनदों गार' रावखौबोसो बेबायदि खालामबावदों बेबायदि जोङो मिथिनो मोनदों बबेखानि क्लियार नङा बे बाथ्राया स' बे जोंनि हारिनि सायाव मोनसे ओरैबायदि खालामनाय जादों बेखौ आं बुंगोन बेखौ माने ओरैबायदि बुंनानै लागोन आं लासिं सिं खालामदों माने जोंनि हारिखौ बेसेन गैयै जोंनि रावखौ बेसेन गैयै जाय रावा 8 सिडिउलाव हाबबाय बे रावा इन्टिग्रेटेड कर्सआव मानो फार्स्ट टाइमावनो सिलेक्ट जायाखै मानो फार्स्ट टाइमावनो जोंनि रावखौ बेवहाय इनक्लुड खालामाखै ना इयुनाव गोबाव बोसोरनि उनाव इनक्लुड खालामगोन माब्ला इनक्लुड खालामगोन ना खालामनायनि जेबो टारगेट गैया ना बेबायदि साननानै लायो जोंनि रावा जेसेबां दावगानांगौ जेसेबां लेभेलालागै थांनांगौ बेसेबां जायाखै बेबायदि साननानै लायो नामा ना जोंनि हारिनि सायाव जोंनि रावनि सायाव डेभेलप जानायखौ नायनो हायाखै मेगन सादों नामा उदैया सादों नामा खर'आ सादों नामा स' मा फोरमायनो नागिरदों भाइस चेन्सेलर बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथाङा मा फोरमायनो नागिरदों नोंथांमोना कमेन्टआव लिर बेखौ आरो लोगोफोर बेल' नङा इउनिभार्सिटि कर्ट बड'लेण्ड इउनिभार्सिटि कर्ट बे कर्टआव मेम्बार्स थायो आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि कर्टआव गासै 12 जन मेम्बार दङ सायख'नाय जादों नाथाय बै मेम्बारफोरा बड'लेण्ड एरियानि नङा माने बर'लेण्ड नङा बर' मानसि नङा आं बेबायदि बुंगोन बबेखानि बर' मानसिबो जानो हागौ आं डिटेल्सखौ मिथिया नाथाय बियो नङा बर'लेण्डनि स' जाय सुबुंफोरा बर'लेण्डनि नङा जाय इन्स्टिटिउसना जाय इउनिभार्सिटिया बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि बर'लेण्ड एरियायाव दङ बै एरियायाव थानाय सुबुंफोरासो बै एरियानि गांनाय उखैनाय अभाब अभिजगखौ मिथिगोन जेंना जेंसिखौ मिथिगोन नाथाय बेवहाय जुदि गुबुन जायगानि मेम्बार्स राजस्थाननिनो बहानिबा डिब्रुगड़निनो गुवाहाटीनिनो जाय मानसिफोरा सिटियाव थायो जाय मानसिफोरा बै बर'लेण्ड एरियानि नङा BTC BTR एरियानि नङा बिसोरो माबोरै मिथिनो हागोन बेवहाय मा समस्या जादों बैहाय फरायनाय मेक्सिमाम स्टुडेन्टआथ' ट्राइबेल स्टुडेन्ट आरो बिनि मादावबो बर' सुबुङानो बांसिन स' बेबादि बिथिङाव माबादि बै गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरा बे इउनिभार्सिटिनि मोजांखौ साननो हागोन एसेबाबो डिफारेन्ट जागोन स' बे बिथिङावबो माने दुखु होदों स' जों गासैयावबो डिप्राइभ जालांबाय थादों नोंथांमोना मिथिगौ बे इउनिभार्सिटिखौ माबोरै बर'फ्रा लाबोदोंमोन
गोबां साननो हागौ दिनैनि समाव जायफोरा मैया दाखालि जोनोम जादों बा बांद्राय बैसो जायाखै बै उनाव जोनोम जानाय सुबुंफोरा जानो हागौ बेखौ सानस'नो हायाखै नाथाय जायफोरा बेखौ नुदों बे मिथिगौ बेवहाय बेसेबां मानसिनि जिउ जोबदों बेसेबां बिग्रायनानै धरना खालामनानै बेसेबां मास गेदारिंनिफ्राय हमनानै प्रसेस रेलिनिफ्राय हमनानै माखासे प्रसेसननिफ्राय हमनानै माखासे दावहा नांनानैसो बेफोरखौ मोनबोदों बर' माहारिया बेवहाय बबेखानि गुबुन गुबुन ट्राइबेलफोराबो एसे एला सापर्ट होदों नाथाय बेनि जि फिथाइ बेनि जि रिजाल्ट बेखौ गुबुना आरामसे जानो नागिरदों बेथ' जोंनि थैजों गेलेनानैसो मोननाय बे इउनिभारसिटिया बेबायदि बिथिङाव बेवहाय जुदि बै बड'लेण्ड एरियानि जुदि सासेबो मेम्बार थायाबा बेथ' जोंनि थाखाय जोबोर माने दुखुनांथावबो लासिंसिंबो मा जोङो जोंनि बर'लेण्डआवनो मगनिया जाबाय नामा माने मोनसे समाव भुपेन हाजरिकाया मेथाइ रोजाबदोंमोन आजिर अखमे दिनैनि आसामिसफोरा जुदि बुजियाबा समजों लोगोसे जुदि बुजियाबा आसामावनो मा जागोन मगनिया स' नोंथांमोना बुजायनो गोनां बाथ्रा गैया मा बर'फोराबो बे बिटिआरआव थानानै जाय बिटिसिखौ जोङो जाय बिटिआरखौ जोङो थैजों गेलेनानै बिनानै लाबोदों जोंनि मोन्थाइखौ नाङै बिनानै लाबोदों बे जायगाखौ बे मोन्थाइखौ बा बे जोंनि मोननाय जि फिथाइ बे फिथाइखौ गुबुना बेबायदि डेस्ट्रय खालामनो मा जों होनो हागोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर मा बेयो जोंनि फारसे अयनाय नङाना सा 12 इउनिभार्सिटि कर्ट मेम्बारनि मादाव सासेबो बिटिसिनि गैया गुवाहाटी इउनिभार्सिटियाव इन्टिग्रेटेड पोस्ट ग्रेजुएट डेट मिन्स मास्टार डिग्री इन्टिग्रेटेड मास्टार डिग्री बेवहाय बर' लेंगुवेजखौ लाफायाखै इनक्लुड खालामफायाखै आरो बेल' नङा नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगौ दासिम मोनसे फर्स खालामबाय थादों जर जबस्ति खालामबाय थादों सरकारा मा साइन्स आरो मेथामेटिक्सखौ मा खालामनांगौ क्लास 6 निफ्राय इंराजिजों फोरोंनांगौ फर्स स' बेबायदि फर्स खालामनायनि जाहोना मा आरोबाव नोंथांमोना थांनाय समफोराव बांद्राय गोबाव जायाखै जोंनि सीएम बिथाङा गिबि मन्त्रि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन डेलिमिटेसनखौ लानानै जुदि डेलिमिटेसना जुदि बे ड्राफ्टआ जुदि बिनो फाइनाल जाहैयोबा फिउचाराव फैनाय इलेक्शनफोराव 2026 जि इलेक्शन जागोन विधानसभा इलेक्शन बेवहाय खमसे खम 92 जन एमएलए देरहानो हागोन बे जायगानि थागिबि एसामिस सुबुंफोरा स' बिथाङा बिदिब्ला एसामिसफोरनि थाखाय बे डेलिमिटेसनखौ बानायदों स' बे एसामिसखौथ' जोंनि बर' सुबुंफोराथ' गावखौ एसामिस होनना माब्लाबा स' बेवहाय बुंनो थाङोब्ला बिथाङा गावसोरनि रक्षा कवचखौ थिक थाक खालामनो नागिरदों आरो बेवहाय जोंनि माखासे खहा जानायखौ जों नुदों स' बे जोंनि थाखाय मोनसे जोंखौ गादबनो नागिरनाय होननानै आं बुंगोन बे जोंखौ गादबनो नागिरनाय नङाबा बेफोर मा फोरमाय नोंथांमोना बुं स' बिथाङा गावसोरनि रैखाथिनि बाथ्रा सानदों बिदिब्ला जोंनि बर'फोराबो जोंनि रैखाथिनि बाथ्राखौ साननांगोन बिदिब्ला डेलिमिटेसननि बाथ्राखौनो बुं इउनिभार्सिटि कर्टनि बाथ्राखौनो बुं पोस्ट ग्रेजुएट इन्टिग्रेटेड कर्सनि बाथ्राखौनो बुं आरो क्लास 6 निफ्राय साइन्स आरो मेथ्सखौ इंराजि फोरोंनांगौ बाथ्राखौनो बुं गासैबो बिथिङाव जोंखौ मा खालामबाय थादों गादबनो नागिरबाय थादों डिप्राइभ खालामनो नागिरबाय थादों स' बेखौ नुनानै जोंनि बर' सुबुंफोरा जांख्रिखांनायनि सोमावसारनायनि समा सफैबाय जोंनि मोन्थाइखौ जों माब्लाबो गाफ्ले जानो खोमोर जानो बा गाखमोर जानो हाया जों बेखौ रैखाथि होथारनांगोन समजों लोगोसे जों बेखौ जुदि रैखाथि होआबा जोंहा जोबोर गिदिर खहा दं फिउचाराव आरो फ्रेन्ड्स बेल' नङा नाथाय नोंथांमोना बेखौ मिथिनानै दुखु नांगोन दासिम जेसेबां हायार सेकेन्डारि दङ बैखिनि हायार सेकेन्डारियाव जायफोरा हायार सेकेन्डारिखा बैफोराव जों बर' मिडियामखौ जुदि इन्ट्रडिउस खालामो बर' रावजों फरायनायखौ जुदि इन्ट्रडिउस खालामो हायार सेकेन्डारिखौ बेयो थोजासे नङा बेनिखायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ अल बड' स्टुडेन्टस इउनियना दाबि खालामदों खमसे खम 50सो हाई स्कुलखौ हायार सेकेन्डारिसिम मा खालामनांगौ आपग्रेड खालामनांगौ नाथाय सरकारा बे खामानिखौ दिनैसिम मावाखै थांनाय बोसोरफोराव मोनसे मोननै स्कुला थांनाय बोसोरनै आगोल मोनसे मोननै स्कुला बेबायदि जादों नाथाय दिनैसिम सरकारा बेफोरखौबो गुरुत्त' होनानै मावाखै आरोबाव जुदि इन्ट्रडिउस खालाममारबायबा बर' रावजों फरायनो मोननायखौ जुदि जागायजेनमारबायबा नाथाय फरायसालिफोराव मानो इनफ्रास्ट्राक्चारा दासिम स्टार्ट जायाखै मानो दासिम बिनि सायाव खामानि मावाखै मानो फोरोंगिरि थिसनाखै स' गोबां बाथ्रा दं स' दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ दासिम गोबां दाबि खालामदों बेनि सायाव सरकारा नाथाय गुरुत्त' होआखै गुवाहाटी इउनिभार्सिटिफोराबो एबसुनि बाथ्राखौ जेबो गुरुत्त' होनायखौ नुवाखै आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बेबादि सा 12 मेम्बारखौ बै मेम्बारखौ बबेखानि राज्यपालजों लोगोसे गुबुन गुबुन बेबायदि हायार लेभेलनि सुबुंफोरा सायख'यो नाथाय बिथांमोनाबो गुरुत्त' होआखै एबसुनि बे दाबिखौ बांद्राय गुरुत्त' होनायखौ जों नुनो मोनाखै बेनिफ्राय नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन जोंदि बेबायदि गादब जानो नागिरदों जोंदि बेबायदि माने पावारलेस जादों जोंदि बेबायदि माने दिनैनि थासारिया माने ओरैबायदि दुखुनांथाव जादों फैगोन समफोराव जोंखौ ओरैबायदि खालामनो नागिरदों माने जोंनि गासैबो अस्तित्वआनो जेन जोबस्रांलाङो बेखौनोथ' खालामनो नागिरदों
नाथाय बे अस्तित्वआ जोबैनि सिगांनो जों जुदि गोख्रों जायाबा जोंहा जोबोर गिदिर खैफोद दं आरो थारैनो जोंनि थामोनथाया जोबस्रांनो हागौ। आरो फिन आं बे बाथ्रा बुंगोन जोंनि हारिया दिनै बेबादि खालामजानायनि गुबै जाहोनानो जाबाय सोलोंथाइ। मोनसे समाव जों सोलोंथाइखौ गोसो होआखैमोन, सोलोंथाइखौ जोङो जोबोर फिसा मुवा होननानै सानदोंमोन। नाथाय सोलोंथाइनि आंखालनि थाखाय जोंनि मानसिफोरा जाम्बा जाम्बि जाबाय आरो माखासे बिथिङाव जों दिनै गोग्लैसोनानै थाबाय आरो जोंखौ मा खालामनो मोनबाय फारसेनिफ्राय गाख्रेबनो चान्स मोनबाय। दिनै जोंनि मानसिफोरा सोलोंथाइ गैयैनि थाखाय जोंनि मानसिफोरा मा पार्टिखौबो मोननै दानानै लाबाय, राजखान्थि हान्जाखौबो मोननै दानानै लाबाय आरो बै राजखान्थि हान्जाखौबो मोननै दानानै खावनै जाबाय। आरो लोगोसे जों भट होनाय समावबो बेखौ साननो रोङा जे बबेबा मोनसेल' हान्जाखौसो जों देरहानांगौ, 50-50 बा जोंहा जेबो लाब जानाय नङा। आरोबाव दा मोनसे बाथ्राया रोखा, जुदि बै राजखान्थि हान्जाफोरा जुदि दिनैनि थासारियाव जुदि ज' जायाबा थारैनो जोंनि हारिया खैफोद दङ। स' हाग्रामा महिलारिया मोनसे बाथ्रा बुंदों, हाग्रामा महिलारिया बुंदों मा, बिथाङा CM बा डेपुटि CM जानाय बाथ्राखौ सानाखै। बिथाङा मोनसे बाथ्रा सानदों मा, जेन बिथाङा ओरैबायदिखौ लुबैदों BTC आव BTR आव रिजनेल पार्टिफोरा लोगो नांनानै जेन सरकार दायो। स' बिथांनि इंगितआ मा आं मिथिया। स' रिजनेल पार्टि मानेथ' बेवहाय कंग्रेस आरो माखौ गारनांगोन, BJP खौ नागारनांगोन। कंग्रेस आरो BJP खौ नागारनानै आसामाव जेसेबां रिजनेल पार्टि दङ। स' बिथांनि थांखिया मा बेखौ नोंथाङा थारैनो बुजिदों। बेवहाय रिजनेल पार्टि माने UPPL, BPF, AGP बेफोरखौ बुंनो नागिरदों आरो बिनि अनगायैबो जेसेबां रिजनेल पार्टि दं बेखौ बुंनो नागिरदों। स' बेबादि बिथिङाव हाग्रामा महिलारि बिथाङा जाय मानसिनिफ्राय जों जेबो एक्सपेक्टखौनो खालामनो हाफेरा ना बेबायदि खौसेथिनि बाथ्रा, नाथाय बिथाङाबो खौसेथिनि बाथ्रा बुंदों। स' बिथांखौ धन्यबाद नांगोन जों। बिथाङा माबे टारगेटजों बे बाथ्रा बुंदों बेखौ जोङो एनालाइज खालामनो गोनांथि गैया, दरकार गैया। बिथांनि अन्तराव मा दं बेखौ बिजिरनो जोंहा दरकार गैया। नाथाय बिथाङा जाय फंसे बाथ्रा बुंदों बेनो जोंनि हारिनि थाखाय मोनसे पावार, गोहो होननानै आं बुंगोन। मानोना बेबायदि जुदि मेन लिडारफोरा जुदि खौसेनि बाथ्रा बुङोबा जाय हारिखौ दैदेनजों, अब्लानिया मा जानो हायो, जोंनि सुबुंफोरा खौसेथियाव फैनायनि चान्सआ बांसिन थागोन। बिथांखौ जोङो बेखौबो बुंनांगोन, बिथाङा खुगाजोंल' बुङालासिनो माने हाते कामे जुदि एक्सनाव जुदि नामियोबा, थारैनो खौसे जानो थाखाय जुदि नाजामारोबा, अब्लाथ' जोंनि हारिनि थाखाय जोबोर मोजां जागोन। आं बेखौनो बुंगोन। स' इउनिटि इज द स्ट्रेंथ। इउनिटियानो जाबाय गोहो, इउनिटियानो जाबाय सबसे गेदेरसिन गोहो बर' हारिखौ बासायनायनि दासिम थासारियाव। बिदिब्ला फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे जुदि आइडिया मोनबायबा, बर' हारिनि फारसे नोंथाङाबो जुदि अननाय दङबा, प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, जेसेबां हायो शेयार खालाम आरो नोंथांमोनाबो बुजायनो नाजा, जेसेबां बर' माहारिनि सुबुंफोर दं बिथांमोनखौ बुजायनो नाजा जे जोंनि हारिया जोबोर गिदिर खैफोदाव दङ। जों दिनैनि थासारियाव हाथियार लानानै सोरजोंबा बुदलाय बुसि खालामनानै दावहा नांनायनि सम गैया। दिनैनि थासारियाव जों सोलोंथाइजों दावहाखौ नांनांगोन, बा जोंनि मोन्थाइनि थाखाय जोङो जर जबस्ति दावहाबो नांनो गोनां जानो हागौ। हिंसाजों नङा, जोङो डेम'क्रेटिक भाबै सोलोंथाइनि गोहोजों, ब्रेननि पावारजों, गोहोजों जोङो दावहाखौ नांनांगोन। बेनिखायनो फ्रेन्ड्स, बुजाय, नोंथांमोना बुजाय, जेसेबां हायो बुजाय। स' बिदिब्ला फ्रेन्ड्स, बेखिनियानो। माबाफोर गोरोन्थि जादोंबा, बर' हारिनि जुदि गोरोन्थि राव बुंफ्लांदोंमोनबा नोंथांमोना प्लिज निमाहा खालाम। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक इउ।